भेरगाव समस्तियाव जोंहा जोबोद गोग्लैसोना थानाय लामा रायजोनि लामा जाय लामाफोराव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन बेबायदि गोनांथार लामा जोङो दिनै दोंबा जों बेखेवगासिनो दङ गिबि जोंहा 2 नं बुराटारि डिमाकुसिनि साहा बेयाव दोंसे लामा बियो गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोना बे लामाखौ बानायना होनो थाखाय जोंनियाव खावलायबाय थादों बेखौ दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो नैथियाव जोंहा सिमिलगुरि दामरा बस्ति होनना बुङो आदिबासि सुपा बेवहायबो जोबोद गाज्रिथार लामा बेखौबो जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो दायो नैबे सारेंपारा बे डिमाकुसि लामानिफ्राय बरहला जानानै 2 नं पुरनि भेरगाव एलपि स्कुल बेसिम थांनाय बे लामा आरो बे लामायाबो जोबोद गोनांथार बे बरहला आरो सारेंपारा आरो लोगोसे नैबे पुरनि भेरगाव बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु दाहा सहायनांबाय थादों बे लामाया गाज्रि थासारियाव थानायनि थाखाय दैज्लाङाव हाब्रु मेसेङाव हाद्रि गोबां असुबिदा जानानै दंमोन आं बेखौ जों दिनै बेखेवबाय आरो जोंहा दान्दिसे उनाव 2 नं कसारिपारा एलपि स्कुलनिफ्राय लानानै बेटागावसिम थांनाय लामा बेबो जोबोद गोग्लैसोनानै थानाय लामा आरो बे लामायावनो जोंहा जोबोद गोजाम थान सांनदि बुरागहाय थान दङ बेयाव बोसोराव मोनसे फोरबो जायो आरो बे फोरबोआव गोबां लोब लोब मानसि गुबुन जायगानिफ्रायबो फैयो नाथाय लामाया जोबोद गाज्रि जानायलाय बे थानाव थांनायाव जोबोद उसुबिदा आरो बे लामाखौबो जोङो बेखेवगोन बेबायदिनो जोङो 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय प्राय गासिबो लामाखौनो जोङो जे लामाफ्रा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनालासे गोलैनानै दङ बा बानायजायाखै बे लामाफोरखौ जों बानायनो थाखाय आखायाव लादों मैया नुबाय जोङो जिहेतु माने जोंनि भेरगाव जिल्लानि जेबो इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा जइन जाबाय बे बेलायाव बेथ' बिथांनि पार्सनेल मेटार जागोन दिनै बिथाङा मा साननानै थांदों बे बिथांनि खोथा ओरैनो रायजोफ्रा सरसा खालामदों जे सरकार सलायबाय थानाय राजनिति दोलोखौ सरकारनि बा सरकाराव थानाय राजनिति दोलोआ नागारनायाथ' दोलोनि एबा सरकारनि बारा गोरोन्थि जाया बेखौ ओरैनो रायजोफ्रा सरसा खालामदों खिन्थु बिथाङा मा सानना थांदों बे बिथांनिसो खोथा मैया जइन जानायनि सिगांखालिसिम जोंजोंनो बिथाङा एखेलगे प्रग्राम खालामदों हाबाफारि खालामदों आरो जोंजोंबो मोजां कानेक्सनाव थायो जोंबो बिथांखौ गुबुन हाबाफारिफोराव बा जोंनि दोलोनि मेलफोराव बा बायदिसिना हाबाफारिफोराव जों हांख्रायो आरो बिथाङाबो फैयो नाथाय जों बिथाङा देहायारि एसे नोरजिया आरो जोंनि सिनियर जानायलाय जोङो गासिबो खामानियाव जों बिथांखौ बाहाया हार्ड खामानिफोराव जेनेबा बहाबा अर्गानाइज खालामहैनांगौ बहाबा बायदिसिना सोरखौबा लोगो हमहैनांगौ बिदियाव जों बाहाया नाथाय बिथांखौ जोङो मेल मिटिंफोराव जोङो बिथांखौ सासे स्पक्स पार्सन हिसाबै जोङो बा बिदिनो आलासि महरै जों बिथांखौ बाहायबोबाय थादोंमोन नाथाय बिथाङा मैया हरखाब थांनायखौ जोङो नुबाय दा बियो बिथांनिसो खोथासै खिन्थु मोनसे पार्टि आगारनाय लोगो लोगो रिजाइनेसन लेटारखौ गथायनांगौ नाथाय बिथाङाबो गथायासै दा बे बेलायाव आरो बिथाङा मोनसेयाव बुजिगोन ना जे आंखौ माने बे इउपिपिएल थानाय समाव माने खुनु पात्ता होआ बेनिखायनो आं एसे गुबुन लादों बेथ' बिथांनिसो खोथासै दा बिथाङा रिजाइन होयियाथ' बिथांनि मोनसे खोथा खिन्थु बेखौ जोंहा दोलोआ सिद्धान्त लागोन हयथ' सेन्ट्रेल लेभेलसिम बियो हयथ' सावरायजागोन जे मोनसे नियम थायो अबसे माने मोनसे पद नागारनायनि सिगां बे पदखौ नागारनानै थांनांगौ सम जायाब्ला समाव जुदि नागारना होयोब्ला बे आलादा बाथ्रा दा बे बिथांनिसो खोथासै गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन
गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जामबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।